लोगोफोर Hello my बन्धुकल Hello my दोस्त Welcome my funny channel Phaylaw Basumatary गोजोन फुंबिलि हारिमु सिबियारि रायजो राजा नोंथांमोन आरो आंनि आंगो लोगोफोर फिन फैफिननाय जाबाय दिनै आं सासे दावगाफुनाय महरगिरि फावखुंगुर एक्टर लाबोगोन नोंथांमोनजों बिथांनि मुङा जाबाय अलंबार गयारी बिथाङा बाक्सानि आरो बिथाङा सोरनि फिसाज्ला नोंथांमोना मिथिगौ ना बिथाङा जाबाय सoklet बय प्रबिन गयारीनि फिसाज्ला नै दा बिथांखौ फन खालामगोन ओमफ्राय रायज्लायखांनानै आं नोंथांमोननो खोनासंहोगोन दै दान्दिसे नेथ' रिं जादों हेल' 2 मिनिट मानो दे ओंखाम जादों दान्दिसे नेथ' दान्दिसे आरो खबथाम दंबावो जाहैबाय दै आच्छा रायजोफोर ओंखाम जाखांबाय खोमा आं फन खालामफिननोसै अलंबार गयारीखौ दे बे समावनो नोंथांमोना थाब साबस्क्राइब खालाम दिनै खमसे खम 10 जोनसो जानांगौ आरोखि साबस्क्राइबारा दे खालामथार आरो जाय खालामो लोगो आंनो फिननाय हर कमेन्टआव आंबो खालामबाय होननानै दै आं धन्यबाद हरगोन गाहाम हामलायनाय बावहरगोन ठीक आसे नै आं फन खालामनोसै अलंबार गयारी डायल लाउड स्पिकार होबाय रेकर्ड बाटनखौ थुबाय हेल' अलंबार गयारी ना आटा नों दा बहा दं बाक्सा कासुमारि ना गामिया सिमला खाथियाव कासुमारि मा गुवाहाटियाव थायोमोन ना आवगाय दा बाक्सायाव एकदम थालि थफ्ला लाना थांखाथारबाय आरो ना आच्छा जाबाय बाबानि मुङा प्रबिन गयारी खायसेया मिथिया मोनथिथों नङा होमबा बाबायाथ' मेरला सिनेमा बरनबाय आच्छा नों जे सिनेमायाव फैबाय बे बाबाया सिनेमा खालामनायखायसो फैखो ना मालायफोरखो ओइ एक्टर एक्ट्रेसफोरा नोंसानि न'आव थांनायाव बिसोरखौ एक्टिं खालामनाय नुनानै नोंबो खालामनो गोसो जाखो नों माबोरै फैखो एक्टिंआव देलाय फंसे बुंलाय एक्चुअली माने आं उन्दैनिफ्रायनो गोसो दंखायोमोन आरो ना हा उन्दैनिफ्रायनो कालचार लाइनाव गोसोखामोन आरो ना ओमफ्राय बिदिनो फादाराबो जेनेबा प्रडिउसबो खालामबाय इउटुबबो खालामबाय गेदेर एक्टरफोरा फैयो आरो बर'नि बेनिफ्राय इन्सपायार जायो बिसोरनिफ्राय ओमफ्राय बिसोरबो आंखौ बहुद बुंलाङो नोंबो सानसे समाव जानो हागोन सेस्था खालाम बिदिनो बिसोर बुंनायखौ इन्सपायार जानानै आंबो ट्राइ खालामबाय ओमफ्राय फादाराबो मोनसे मुभियाव चान्स होबाय चान्स होनानै बे मुभिया सोलिबाय मोजाङैनो सोलिबाय फार्स्ट मुभि आंनि बिखामोन बिनिफ्रायनो सानबाय दे होमबा आंबो बे लाइनाव एसे थानोसै नाथाय इन्टारेस्टआ बांसिन बांबाय बिदिनो दा फार्स्ट नोंनिया माबाया मुभिया मामोन आंनि बिखा बे शुटिंआ बहा जादोंमोन लकेसना माबा सानसारियाव जादोंमोन सांसारि गुवाहाटि खाथिनि सांसारियाव बेबो सोलिबाय आंनि बिखायाथ' सोलिदों मेरला बेहाय नोङो हाबजेनावनो एक्टर मोनखानाय नामा हाबजेननानै एक्टर मोनखानाय नोंनि एगेन्स्टआव सोर दंमोन एक्ट्रेसआ जुहि नार्जारिया बे गुवाहाटिनिमोन ना माने अरिजिनाला निकाथि आरो ना गुवाहाटियाव थायो आच्छा बिनि उनाव नेक्स्ट मायाव खालामखो नेरसोना सोरनि नेरसोना न'निनो प्रडाक्सन न'निनो नेरसोना माने बे टाइमाव बेलेग प्रडाक्सनाव थाङाखैमोन आरो न'नियावनो मोजाङै मावखायो नालाय न'नि प्रडाक्सनाव मावग्रोदों बेनि उनावसो बेलेग आलदा प्रडाक्सनाव आच्छा नेरसोनाव सोर दंमोन नोंनि एगेन्स्टआव एक्ट्रेसआ
जुहियानो नैथि बारावबो आरो बे 2 नम्बर 3 नम्बरा मा आदा खर' गेदेराबो लकेसना बहा जादोंमोन बियो लकेसना माबायाव जादों रानि ओइ रानि रानियाव बेहाय नोंनि एगेन्स्टआव सोर दंमोन आंनि एगेन्स्टआव जुहि दंमोन औ जुहियानो आरो सोर एक्ट्रेस दंमोन बेयाव सोरबा दंमोन नामा लिपिका दंमोन लिपिकाया बे समाव गोदानमोन नामा गोदानमोन बे समाव ए फैजेननायमोन आरोखि ना बेयाव बे मुभियावनो बे एक्ट्रेस मोनदोंमोन बियो बे डाइरेक्टर आरो स्क्रिप्टआथ' प्रबिन गयारी बाबायानो नेक्स्ट बिनि उनाव माबा गावनाय बिखा आच्छा बे गावनाय बिखानि उनाव गावनाय बिखायाबोथ' न'निनो प्रडाक्सन नों बिनि उनावबो गुबुन प्रडाक्सनाव थांनाय खोनादों सोरनि फिल्माव थांनाय बेनि उनाव नोंनि प्रडाक्सनाव थांबाय मोनसे आंनाव मोनसे फैबाय लांथा पुलिस होननायाव फैदो ना नोङो ओमफ्राय नेक्स्ट बिनि उनाव लेडि टार्जेनआ आरो न'नि जाहैफिनलायबाय बेखौथ' खामार दैसायाव लादोंमोन खोमा ना खामार दैसा राङापानि बिखैबो लादो आरो बिनि उनाव लेडि टार्जेनआव एक्ट्रेसआ सोलायदो सोरमोन बे मनिषायानोमोन ना इयावबो बे मनिषा गोदान बे आलदा बे मनिषा बहानि बेथ' अरिजिनाल धेमाजिनि गुवाहाटियाव थायो बेबो गुवाहाटियावनो थायो ओमफ्राय फैयै नेक्स्ट आरो मा खालामखो नेक्स्ट गदाय आरो जेंसि होननाय खालामदो गदायाथ' न'नि गदाया न'नि ओमफ्राय जेंसिया बै दिपक कुमार रामसियारि सारनि माबानि बर्मानि दिपक रामसियारि बोरिमु बिनि उनाव दा नै माबा आंनो नांगौ न'खरनिनो प्रडाक्सन लास्ट बे नङा बेलेग आलदा प्रडाक्सन गुबुननि सोरनि बेयो अलंबर होननाय पाठशालानि प्रडिउसार पाठशालानि ना बिनि उनावथ' नै दा बे लास्ट बे सिजोना नैबे लास्ट माने बोसोरथाम बोसोरब्रै थाद'नायनि उनाव बोसोरथामसो थाद'नायनि उनाव बे माने गोदानै बे मोननैखौ खालामफिनबाय आरो नोङो ओमफ्राय नों मेरला एलबामाव मोसाहैबाय एलबामाव नोङो गोदान आर्टिस्ट हिसाबै सोरखौ मोनखो नोंजे गोदान नोंनि एगेन्स्टआव मोसाग्रा गोदान एक्ट्रेस सोरबा मोनदोंना नोङो आं गोदान मोनदोंमोन दाथ' सिनियर जाबाय आंजों खालामबा गोदानमोन बे सुदिमसना रामसियारिया आंजों खालामबा गोदानमोन बियो बे नोंजों खालामजेनदोंमोन आरोना ना बिनि आवगाय आच्छा नोङो बे एक्टिं खालामनायनि फिथोराव जिमानथाम मुभियाव नों एक्टिं खालामबाय बिनि मबे मुभियाव नोङो एक्टिं खालामना गोसोखौ गोजोननाय मोनदों मोनथाम मोनसेया जाबाय जेंसि मोनसेया आंनि बिखा मोनसेया नै दा होननो नांगौआ बेहाय मोजां मोनदों आरो ने मोजां मोनदों ओमफ्राय मेरला एलबामावबो नोङो मोसाबाय साबसिन बबे मेथाइआव मोसाना साबसिन मोनदों नोङो बे फाग्ला जाबाय नै मोनसे दङ सुदिमसना रामसियारिजों बेयो फाग्ला जाबाय बे सुदिमजों मोसानाय बेखौ साबसिन मोनदों आरो नों ना दा नोंसानि बाबाया प्रडाक्सन मोनसे खुलिदों बे प्रडाक्सना बिटिसि एबा बिटिआर बा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनदोंना मोनाखै नोंथ' फिसाज्ला हिसाबै मिथिनांगौ मोनाखै आरो ना जा हायो गावनो प्रडिउस खालामदो बिदिनो सोलिगासिनो
बेखौ बेबस्था खालामना लानांगौ बियो जेनेबा रेजिस्ट्रेसन खालामबाय खालामनानै जुदि गभर्नमेन्टफोराव साबमिट खालामोबा मोननोबो हागौ बिदि खालामना होदो माने गभर्नमेन्टनिफ्राय मोननांगौब्ला रेजिस्ट्रेसन नांथारगौ रेजिस्ट्रेसन होमबा एसे एनै मोननायनि आसा बांसिन थायो आरो बेखौ खालामना होदो नोङो नों दा एक्टिं खालामबाय दा नोंना फरायनाया थाथ'बाय नामा दा माने फोजोबबाय आरो फरायनायखौ दाथ' दा न'खर नायनांगौ जाहैबाय न'खौबो नायनांगौ जाहैबाय एक्टिंबो खालामनांगौ जाहैबाय बिदिनोसै ओमफ्राय दाथ' जोंनि बर' फिल्म मोनजोबैयाखै लोगोसे आलदा मावफैयाबा सोलिनाया बिराद गोब्राब ना आच्छा दा बर' सावथुनाव एक्टिं खालामनानै गोबां आर्टिस्टआनो मोनजायाखै बा थांना थानायनि लामाखौ बरननो हायाखै बिनि थाखाय नोङो गभर्नमेन्टखौ बा बिटिआर सरकारखौ माबा बुंनो गोसो दंब्ला बुंनो हायो 2 मिनिटसोनि जेनेबा नों माबा सानदोबा जेनेबा दा आं बेखौनो खावलायनो लुबैगोन जेनेबा जाय सिनियर आर्टिस्ट दं एज ए आर्टिस्ट हिसाबै गनायजानाय पाब्लिक दं बेफोरखौ जों सिनायनानै होनानै जों फिउचाराव सोलिनो हानाय माबा मोनसे राहा खालामनानै लुबैयो आरो बेथ' बे अनसुंथाइखौथ' एसे एनैल'सो आर्टिस्टफोरा मोनगोन नाथाय नै बेखौसो साननांगौ जोङो जे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव मोननै मोनथामैबाबो सिनेमा हल नांगौ आरोना बेखौ नांगौ जोंनो दा ओरैहाय खोनादों मोनफ्रोमबो साब डिभिजनाव गंसेहै सिनेमा हल होगोन बुंदो बेयो जे खुगानिल' राव ना होथारगोन बेखौथ' मोनथिला जुदि होथारो होमबाथ' जोङो थांना थानायनि लामा एसे नुहुरगोन आरोखि आसा खालामो नेनानै थाबाय माला जायो आरो नेनोबो नांगोन आरो बुंनोबो नांगोन जोङो गोब्राबै सिरि थाबाथ' मोननाय नङा आच्छा आदा दा बायदि बाय मोनसे खोथायाव फैनोसै लास्ट जोङो जेनेबा नोङो मा होनो एक्टिं खालामबोबाय मेरला सिख्लाफोरजों बेयाव माबा नोङो रमान्सनि हाखरफोराव गोलैबायबाय नामा बुंजाला हानायखौसो बुं ঠিক আছে बेखौ दा बुंसै नङा होमबा उनाव जि जाबाय थागोन माने नोंबो गाब्रखांबाय आरोखि बे हाखराव दे आंनिफ्राय आंनिफ्राय गोजोननाय थाबाय आरो बर' हारिमुआव गोग्गोम आगान होनायनि थाखाय आरो बर' हारिमुनि थफ्लाखौ गेदेर खालामनायनि थाखाय आरो बिदिनो मावलांबाय था आरो अबं गसाया नोंखौ गोलाव जिउ होथों होननानै बोर बिनानै जोंनि दिनैनि नोंजों आंजों रायज्लायनाय हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आबौ दे जै बर' हारिमुनि अलंबार गयारी फाग्ला गोसोथोलायनायखौ खोन्थाना लाबाय अरजाला जायखिजाया आं रायज्लायबाय थानाय समाव नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखोना खालामदिया खालामाखैबा दाबो खालामफिनदो आरो शेयार खालामदो नेक्स्ट गाबोननि थाखाय थियारि जादो दिनै जों एसेयाव दोनथ'नोसै जोंनि हाबाफारिखौ जय बर' हारिनि जय बर' हारिमुनि